नाय लोगोफोर बेलुन सुनानै दोनदो फिसाजोनि बार्थडेनि थाखाय आरो माने दिनैहाय जुलाइनि 1 तारिख बेयावनो जोंहानि फिसाजो जन्म जादोंमोन। दिनै गिबि खेब मामिनि बार्थडे फालिगोन जोंहा। बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै। ओमफ्राय नायदो डेक'रेसनखौ माबायदि जादों। ओरैनो फिसा आरो बारा एसेबां मानसिफोरबो खबर होआखै, ओरैनो 10 गिरिसोल' जागोन। ओमफ्राय आंना भइसआ बिराद गाज्रि जादों, अखा हानानै माने गगा मोनदों आं थिगसे। ओमफ्राय माथोआनो थरायजोबना दङ। भइसखौ मोजां खोनायाबो जानो हागौ, थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि फिसाजोनि बार्थडेनि भिडिअखौ आं जुलाइनि 1 तारिखै होनो हायाबो जानो हागौ लोगोफोर। ओमफ्राय आङो जायखिजाया 6 नङाबा 4 नङाबा 5 बेखिनि तारिखाव होगोन जुलाइनि। मानो होनबाथाय आं दा एडिट खालामनो सोलाबथ'वा, बुहुद खामानि दंथ'यो आंहा। बेनि थाखाय आं मबाइलाव बारा एसेबां माने नांथाबनो हाथ'नाय नङा। ओमफ्राय जायखिजाया टाइमाव होब्लाबो नोंथांमोना आंनि फिसाजोनि बार्थडेखौ उइस खालामहरदो। Đâu áp bún đông. Nè, dạ đó. Cái đăng lại. Apa nak dok? Nah, dah baik. Hai, mang em đây. Thật sự của tôi là buồn cái việc thầy. Bây giờ mày được. Đấy mà năng được đi phim pan đằng đầu này đi. Ikut sini kali. Abang duduk dek. Ini dia. Abang duduk Nah deh, mana? Di mana tuh budak? Tuh kan baik. Apa ya? Ma bé lại, ini. Sebai. Mana di sisi itu? Mahal, kekok. Rồi. Là ni rồi. Tên nàng này thật thôi. Berai beri jalan. Tani juga rokok foथायजाला सोर बबे समाव बेसेबांनि सिनाव थादो जुबिना नंगौ